देग्लाय बोसोरनि मानिजाथाव गुनेश्वर कछारी बिथांनि लिरनाय, बिथांनि सुजुनाय, बिथांनि दैदेननाय आरो गासैबो बिथांनि साननाय हनाय बे सानस'हायै सावथुना देग्लाय नैबे दिनैनि मोनाबिलि समावहाय बेखेवजाबाय। आं बेखेवनो मोननानै दुलाराय बर' आर्टिस्ट एस'सिएशननि आफादगिरि जानानै गावखौनो गोजोननाय मोन्दों जे बे सावथुना जोंनि बर' माहारियावहाय एसेब्लाबो थुलुंगा होगोन आरो बे बर' समाजनि गेजेरजों निस्सयকৈ बे सावथुना बयजोंबो हारिमु सिबियारि हारिमुखौ मोजां मोनग्रा रायजो राजा बिथांमोनजों अनसायजागोन आं बेखौ मिजिंथिदों। आरो बे सावथुननि गेजेरजों जायफ्रा रेंगुदामसा फावखुंग्रि बिथांमोना बाहागो लादों बिथांमोननि मिजिंआ बिथांमोननि थांखियाबो निस्सयকৈ जाफुंगोन आं बेखौ मिजिंथिदों। बेवहाय जेसेबांखिनि मेकानिजम हाबनानै दङ डाइरेक्टरनिफ्राय लानानै मेकआपमेन बा प्रडिउसार जेसेबांखिनि माने बेवहाय हाबजोबनानै दङ बिथांमोननि जा उद्देश्य लक्ष्य बे उद्देश्य लक्ष्य बिथांमोनाबो बे उद्देश्य लक्ष्यफ्राबो जाफुंगोन आं बेखौ मिजिंथिदों। आरो जोबनायाव आं बारा गोलाव बुंनो नागिराखै जे नैबे सावथुनाव दिनै जेरैबायदि आङो माने हारिमुखौ सिबिग्रा रायजो राजा बिथांमोनखौ नुबाय दा बिथांमोना मोजां रोखोमै गोसो होनानै नायदों आरो बेयाव बुजिदों निस्सयকৈ बेवहाय मोनसे बर' समाजनि थाखाय मोजां मेसेज होदों। दा बेखायनो आं सानदों मा बे सावथुननि गेजेरजों देग्लाय निस्सयকৈ बर' माहारियानो बा हारिमुखौ मोजां मोनग्रा जायफोर सुबुं बिथांमोना अनसायनानै लागोन आरो जोंनि बे समाज दानायावहाय समाजखौ मोजां रोखोमै मोजां खालामनायावहाय निस्सयকৈ एसेबाबो फेरलेबसेब्लाबो थुलुंगा होगोन आं बेखौनो मिजिंथिनाय थाबाय। आरो जायनि दिनैनि बेवहाय जाय माने सावथुनखौ नायनो फैनाय रायजो राजा बिथांमोनखौ आं थुलुंगाजों लोगोसे बिथांमोनखौ साबायखर बावहरनो लुबैदों। दा बिथांमोनाबो हारिमुखौ सिबिनानैनो मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो बे सावथुनखौ नायनो होननानै फैदों। दिनै जथेस्थ' बेवहाय माने सावथुन नायग्रा सुबुं बिथांमोना दंफैयो। आरो लोगोसे आं जोबथारनायाव बेखौनो आं थुलुंगानायजों लोगोसे मोनसे मेसेज होनो नागिरदों। थांनाय बोसोरनिफ्राय नैबे खाग्राबारि हालामाव सावथुन दिहुननायनि मोनसे स्पिरिट बेवहाय जोनोम मोन्दों। थांनाय बोसोरावबो सेथि गिबि खेब आरो जारिमिन हिसाबै सावथुन दिहुननो हादों आरो देग्लायबो नैथि खेब हिसाबै सावथुन दिहुननो हादों। आरो बे ओनसोलनिफ्रायनो माखासे रिंगु दामसा फावखुंग्रि बिथांमोना लासै लासैहाय जोनोम मोन्दों। सोरबाया एक्टर, सोरबाया एक्ट्रिस, सोरबाया बेबादिनो भेलेन बिभिन्न' हारि बिथिङावहाय गावखौ दिन्थिफुंनो हादों। दा बेखायनो आं सानदों खाग्राबारिया बे हारिमु सिबिनायनि बेलायावहाय बा हारिमुखौ दैदेननायनि बा मावफुंनायनि बेलायावहाय फेरलेबसेब्लाबो जोंनि इयुन जोलै माने फरायजा लोगो बिथांमोना निस्सयকৈ ओंखारबोनो हादों आरो इयुनावहायबो गोबां ओंखारबावनो हागोन आं बेखौ मिजिंथिनायजों लोगोसे आं नोंथांमोनखौबो साबायखर बावनो लुबैबाय जे दिनैनि नैबे मोनाबिलियाव नोंथांमोनाबो बे दिन्थिफुंनाय हाबाफारियावहाय नैबे खाग्राबारि ओनसोलाव सानस'हायै जिथुनाखि फिल्म प्रिमियार शो आंखौ हांख्रायनायलाय आंबो गोजोननाय मोन्दों। थारैनो नायनानै जोबोद गोजोननाय मोन्दों आङो। फिल्मखौ कमप्लिटलि नायजोबाखै, जा ससे नायदों, नायनानै आं थारैनो गोजोननाय मोन्दों। बिथांमोननि जिथुनाखि एक्टिं माने जेमानखिनि फावखुंगुर दङ एक्टर एक्ट्रिस बा बिथांमोननि बिमा बिफा बा गार्जेन अन्यान्य भिलेन रुल लानाय गासैखौबो आं गोजोननाय मोन्दों। दा बेनिखायनो आं बुंदों रायजो राजा नोंथांमोना खावलायदों सानस'हायै बे सावथुनखौ नोंथांमोना थारैनो खेबसे नायनानै जोंफोर रखम आर्टिस्टखौ जाहाथे एसे जौगाखांनाय लामायाव हेफाजाब होयो, मदद होयो। मानो होनब्ला रायजो राजा नोंथांमोननो जोङो हानायमानि माने गावनि एक्टिंखौ जों देखायनो नाजायो। मोनसे रायजो राजानि गेजेराव मोनसे फिल्म महरै मोनसे समाजनो जोङो मेसेज होनो थाखाय जों देखायनाय जायो। दा बेवहाय जों सावगारियाव बा फिल्माव जा जों एक्टिं खालामनानै जा गावबा गाव रुलखौ खालामनानै रायजो राजानो जों देखायो बे नाथाय रायजो राजा नोंथांमोन मोनसे मेसेज बे जोंनि फिल्मखौ सावथुनखौ नायनानै बेफोरबायदि ओरै खालामना ओरै जागोन नामा, ओरै खालामबा मोजां जागोन बेफोरखौ दा खालाम। जों जास्ट मेसेज हिसाबै रायजो राजा नोंथांमोननो देखायो। बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोन आं खावलायदों जों प्रति बोसोरै जोङो माने रायजो राजा नोंथांमोनखौ गोसोखौ गोजोनग्लाय होनो इन्टारटेनमेन्ट खालामनो थाखाय जों सावथुन बानायो जाहाथे नोंथांमोनाबो नायनानै गोजोनो आरो जोंखौबो हेल्प खालामो बेखौ आं खावलायबाय। लोगोसेनो दिनैनि बे सानस'हायै सावथुना थारैनो जोबोर माने मोजां जादों, बाख्नायजाथाव। गासै रायजो राजा नोंथांखौ नायनो थाखाय खावलायनाय जाबाय। बेसेबांसो नायगिरि बाहागो लादों दिनै प्रिमियार श'आव? दिनैनि प्रिमियार श'आव बेसेबांसो नायगिरि बाहागो लादों होनबाथ' आं फिक्सखौ बुंजोबनो हानाय नंला। थेवब्लाबो
जाखोनां पेन्डेलखौ गेजेराव जिरायनानै आवगायथिथ' नायबाय थिगानो दङ उनथिंबो एसे नायहरबाय आं फायस'नानै माने हाउसफुल नुदों बेनिखायनो आरो हाउसफुल जानायनि कारना बेनो जागानिनि फिल्म जागानि रिंगु दामसाफ्रा एक्टिं खालामदों मा खालामदों बयबो नायनो थाखाय मोनसे हांखुर जानानै फैदों दा बेवहाय थारैनो रायजो राजा नोंथांमोना मिथिगौ जे जागानि एक्टर एक्ट्रिस बा गासै फावखुंगुरफ्रा खालामनायनि उनाव जै फिल्माव ओंखारो माबा मोनसे डायलग माबा मोनसे सिन खालामो बेयाव गासैबो आखाइ खबदों रंजादों बे हिसाबै आं रायजो राजा बिथांमोना गोजोननाय मोन्दों होनना सानो बेनिखायनो गासै बर' रायजो राजा नोंथांमोनखौ हारिमु सिबियारि रायजो राजा नोंथांमोनखौ दिनैनि बे सानस'हायै सावथुनखौ खेबसे नायनो थाखाय आं खावलायनाय सानस'हायै सावथुनाव फैनानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों मानोना रायजोफ्रा जोबोद माने बयबो लैहोर लैहोर नायनो फैदों बेखौ नुनानै आं आरो जोबोद गोजोननाय मोन्दों आरो आं बे सावथुननि ट्रेलाराव एक्टिं खालामदों आरो स्ट'रियाथ' माने बेवहाय सासे एक्टर आरो सानै एक्ट्रिसआव माने एक्टरा माने सासेखौ जब मावनो फैनायाव लोगो मोनो सासेखौ गामियाव गोसथोयो बा सासेया डेट एक्टराबो एक्ट्रिसाबो थैयो आरो लास्टआव आं बेनो स्ट'रिया बे स्ट'रिनि गेजेरजों रायजो राजाखौ मा गोसो जों बे सानस'हायै मुभिजों रायजो राजाखौ बेखौनो आपडेट होनो सानदों दि दानि जुगाव माने जोबोद माने गार्जेनानो गावनि फिसाफोरखौ माने मोजां फरायथों होननानै जोबोद गोजान हस्टेलाव दोनहरो फरायनो दोनहरो बेनि गेजेरजों माने किसुमान स्टुडेन्टफ्रा बा जाय माने बिमा बिफाखौ थगायनानै जोबोद माने बेफोरबायदिनो माने गाज्रि आखुआव किसुमाना थाङो दा जों बेखौनो बुंनो सानदों दि जाहाथे बिमा बिफाखौ दा थगाय आरो मोजाङै फरायनायाव गोसो होयो आरो जाहाथे बिमा बिफायाबो गावसोरनि माने फिसाफोरनि सायाव मोजाङै माने एसे केयार होयो आरो बेखौनो जों माने बे सानस'हायै मुभिजों जोङो माने दिन्थियो दिनै जों 19 अक्ट'बर सनिबार खालार मोनाबिलियाव जोङो जोंनि हाग्राबारि ओनसोलनिफ्राय रेड फिल्म स्टुडिअ'नि दिहुननायाव जों सानस'हायै सावथुनखौ जोङो दिनै प्रिमियार श' दिन्थिनाय जायो आरो बे सावथुनखौ जों दिहुननायाव जोंहा 2 लाख बाजेट लानाय जादोंमोन आरो फ्राय जोंहा बेसेबांनो जोंहा खरसा जादों आरो जों बे सावथुनखौ दिहुननायाव जोंहा गोबां खस्थ' जादों आरो जोङो नाजानायनि गेजेरजों जोङो बयबो जों बे सावथुनखौ दिनै जोङो रिलिज होनो हादों आरो जों भबिष्यत इयुनफोराव जोङो आरो बेनिख्रुइ जों साबसिन सावथुन दिहुननो जोङो नाजागोन